आखाइयानो मारै खानानै लाजोबखो। माने आङो ना फुल हादों आरोना, ओमफ्रायो आखाइया थिफुलाजोबो। ओंखायनो माने माखासे हाखांखाबाय आं, ओमफ्रायो एसे बोरैबा थिफुं थिफुं जाबावदों बुस्थुआ, बेनिखायनो खाना लाखाबाय आङो एकदम। दाख्लैना नै इदि जाबाय आरोना। ओमफ्राय आयौ, खाथेजोब्बाय आं फुरा। ओरै फारसेनाबो खेमसि हमनाय जायगाया ओरै फारसेनि जादोंमोन आरो दाख्लै। ओमफ्रायो दायोहाय आङो ओंखायनो ओरैजाय आसि बिमायाव एसे बोरैबा मोनदों। ओमफ्राय आसि फिसायाव गिदिर नालाय दिनै, दाख्लैना फिसासोमोन। ओमफ्राय नै बिदि लाबाय आरो। ओमफ्राय दायो हागासिनो, हाखांजोब्बाय माखासेखौ। लामायावहाय गायदोंमोन नालाय, खेमसियाबो बौनो नागिरा। अयनाय नाय दे, थैखागोनसो। ओइ, थैखागोनसोहाय, बौनो नागिरा। समान हायाबाबो जायो आरोना, जाहाथे जावथुमा जायो, बेनि थाखायसो आङो हागासिनो दङ बेखौहाय। ओमफ्राय नै आंना हायथु, आंना सान बिबारा बिफाङा जावथुमा जावथुमा खालामदों आंहा। नै नै नाय, जावथुमा खालामदों आंहा, गोजौ खालामाखै। बै लामानियासो गोजौ जादों। ओइ गोजौ खालामदों, गोजौ माबा खेबस'ना होआखै, गोजौ खालामबाय। ओमफ्राय नै बेखौ जावथुमा खालामदों। ओमफ्राय ओरैजायबो सब जावथुमा खालामजोब्बाय बिसोरखौ। थ' दायो हाबाय थानोसै आङो बिदिब्ला।